दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि बेसेनखौ सेन्टिमेन्टेल लानानै जोंनि माहारिनि सासे लिडार जानोब्ला मानगोनां सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बायदि जा, मानगोनां रन्जन दैमारि सारमोन बायदि जा, मानगोनां हाग्रामा महिलारि सारमोन बायदि जा आरो जानो नाजा। जोंनि बर' माहारिनि थाखायनो मानगोनां रन्जन दैमारि सारा दिनैसिमबो जोबथेसालियाव थानांदों आरो आंनि मोनदांथिनायाव आं दिनै बे बाथ्राखौ बुंगोन, मानगोनां रन्जन दैमारि सारा दिनैसिमबो जोबथेसालियाव दं। नाथाय अब्लाबो मानगोनां रन्जन दैमारि सारनि गोसोआ जोंनि माहारिखौ लानानै खुसियै दं, गोजोनै दं। मानि थाखाय? दिनैसिमबो मानगोनां रन्जन दैमारि सारा बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि बेसेनखौ गुबुननि आखायाव फानाखै आरो मालाबाबो बेनि आखाइनिफ्राय गुबुन हारिया जोंनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ मालाबाबो बायनो हानाय गोहो आरो खेमथा गैया। बेखौ लानानै जों दिनैसिमबो गोग्गाखाङो। बे बाथ्राखौ खिन्थु गोसोआव लाखिखा। नाथाय दिनैनि बे समाव बे स्टेजाव बर' हारिनि बेसेनखौ फाननानैबो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव लिडार जानानै आरोबाव जोंनि बर' फिसाफोरखौनो पलिटिकेलि गाग्लोबनाय, पलिटिकेलि डिस्ट्रय खालामनो नाजानाय सोर लिडार बेलाय? सोर लिडार बियो? एसेबां थार्ड क्लास लेभेलनि। अब्ला बैफोर लिडारफ्रा थांनाय मोनसे समाव जाय समावनोखि बिसोर जोंनि माहारिनि थाखाय सोमावसारबोदोंमोन, बिसोर जास्ट फर जों रायजो राजानि सिगाङाव नाटक खालामबोदों। नाथाय बिसोरो आन्दैयै बै गुबुन हारिनि माखासे पलिटिकेल पलिसिफोरजों गोरोबनानै खामानि मावबोबाय थाखादों, जेराव दिनैयो बिसोरनि गोथां सावगारिखौ जोङो दिनै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव फोरमान मोनदों। रायजो राजा नोंथांमोन, जोंनि बर' माहारिनि थाखाय आद्रा थानाय जा सिमां ना, बेखौ लानानै लास्ट टाइमनि थाखाय लामायाव जोङो गणतान्त्रिक लामाजों ओंखारनानै सोमावसारफिनगोन। बेनि थाखाय जानजि खाफ्रा बे आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थिखौल' गोजोनै गोजोन बारहोहर। बेनि उनावहाय बर' माहारिनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा जानजि खाफ्रा आरो बेफोरबादि गुबुन हारिजों लोगो जानानै जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ फानग्रा लिडारफोरनि बाथ्राखौ जिबनावबो मालाबाबो दा खोनासंसै आरो बैफोरबायदि लिडारखौ जोंनि माहारिनि गेजेराव रेसपन्स दा खालाम। दानि बिटिसिनि CEM थांनाय मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बिथांनि बाथ्राखौ जों जुदि बुङोब्ला गोबाङानो पलिटिक्सजों रिलेटेड खालामनानै बाथ्रा बुङो। नाथाय दिनैयो मानगोनां प्रमद बर' बिथाङानो बिटिआर एकर्डनि उनावहाय नै रन्जन दैमारि साराबो बे बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजोंनो उदां फोथाराव फैनो हाबाय। बेदि बुंगोना बुङाखैमोन बियो जों रायजो राजानि सिगाङाव? बिदि बुंगोना बुङाखैमोन? अब्ला नोंथांमोना दिनै मा फोरमान मोनखो? दिनै मा फोरमान मोनखो? आरो बिथाङा पलिटिक्स फिल्डआव फैखांनायनि उनावहाय 2 बोसोरनि गेजेरावनो सुइजारलेण्ड बायदि बानायगोननो। एसेबां थार्ड क्लास लेभेलनि पलिटिकेलि डायलग, न'खर न'खर साख्रि होगोन, बेखौथ' नर्मेल बुंबाय आङो पलिटिक्सआव ना। बै बहाबा बिजनि बलामगुरिनिफ्राय एखेबारे डिजिटेलाइज बिटिसि सेक्रेटारि अफिससिम माने अनलाइनजों सेक्रेटारि अफिसाव थांलायनांगौ दरखारानो गैयानो। बे बलामगुरिनिफ्राय डाइरेक्ट थोंजोङै माबा डिजिटेलाइज खालामगोननो, माने अनलाइनजोंनो खामानि जाजोबनाय। दा जादोंना रायजो राजा नोंथांमोन? बलामगुरिया मा एरियालै? बलामगुरि एरियानि रायजो राजाफोरनाव सोंहरबाय आङो, जादोंना रायजो राजा नोंथांमोन डिजिटेलाइजआ? प्रमद बर' बिथाङा माथो बुंनानै होदोंमोन? एसेबां थगायसुला बियो, एसेबां थगायो जों बर' हारिनि बर' फिसाफोरखौनो। नाय, मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानाव थानानै बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामनाय समावबो बिथाङा मा बुंदों? आं CM जानो, आं EM जानो सोमावसाराखै। जेब्ला समसिमहालागै आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटआ मोनागौ मानि सोमावसारलांबाय थागोन। एसेबां नंखाय बाथ्रा। नाय, बेफोर नाय, थासारिया दिनै बिखौ सासे CM जानो थिनदों नामा? थासारियाथ' दिनै बिखौ थिनाखै। बियो गावहा लुबैनाय दङ, पलिटिक्सआव फैनानै सासे CM जानायनि मोनसे सिमां दङ, जायनि थाखाय बियो बिटिआर पिस एकर्डनि उनावहाय हाखु दाखु फैनानै दिनैयो CMनि चेयाराव जिरायनानै दं। जिरायबाय मोजांनि बाथ्रा। पलिटिक्स प्लेटफर्मनि गेजेरजों आरोबाव जोंखौनो, जोंनि बर' हारिनि फिसाफोरखौनो मानो थगायबावनायनि माखासे मा बाथ्रा? दिनैयो
बिटिसि गभर्नमेन्टखौ दाबायब्रा दादो मोजांनि बाथ्रा दिनै मानो स्टेट गभर्नमेन्टनि आन्दाराव थानानै मानो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ मानो सालायहोजाबाय दङ मानो सालायनांगौ बायथ' जानानै दङ दिनै मानो बिटिसिनि सासे सिएम जानानै गोसोबायदि जों रायजो राजानि सिगाङाव खोथा होनानै खामानिफोरखौ मानो मावफुंनानै होनो हाया दिनै मा जाहोनाव स्टेटनावसो पारमिसन आरो साजेसन लानांगौ बायथ' जानानै फैयो दिनै बिटिसि एकर्डनि गेजेरजों लाबोखानाय माखासे एडमिनिस्ट्रेसन पावार एन्ड फांसनफोरखौ दिनै खोमाना लाबाय होनना बुङो आं बे मोनखानाय गोहो आरो पावारफोरखौ दिनै फानदोसो फाननानै बिसोरो आन्दोआव रां लादोंबो जानो हानाय दिनै बेखौसो बुंगोन आं नङाब्ला जोंनि न'आव मोनखानाय पावार एन्ड फांसनफोरखौ माबोरैहाय बेफोरबायदि खोमानानै लाना फैखो कारना मा बे न'आव थाखानाय गोहोनिफ्राय साबसिन हामसिन गोहो गोरासिन पावारखौसो बिसोरो लानानै फैनांगौमोन एसेबां गोरोंमोनब्ला एसेबां हारिनि सेन्टिमेन्टेल साफा साफा दैदेनगिरिमोनब्ला नाथाय जोंनि न'आव थाखानाय जिरादखौसो बिसोरो बहाबा दोनखुमाबोबाय कारना मा जाहोना मा एग्रिमेन्ट बियो पलिटिक्सनि मा एग्रिमेन्ट मा एग्रिमेन्ट बिलाय एसेबां थार्ड क्लास लेभेलनि पलिटिकेलि इस्यु फावथिनाखौ जों रायजो राजानि सिगाङाव दिन्थिबाय थानोसै नोंसोरो जों नायबाय थानोसै जोंनि इयुन जेनेरेसना नोंसोरबायदि लिडारखौ फल' खालामोब्ला बबे लामाजों थांनानै बबे माबायदि मा लिडार जाहैनो हागोन बिलाय मा सिखायखो मा दिन्थिखो मा फोरोंलांनो सानखो जोंनि माहारिनि इयुन जेनेरेसनफोरखौ दिनै नोंसोरबायदि लिडारखौ जों बबे मोनसे नोजोरथिजों नोजोर लाखिनानै जों फल' खालामनांगौ जाखो दिनै माहारियारि आफादनि सोरबा बिबानगिरिया माहारियारि आफादाव थानानै गोलाव सम जोंनि बर' हारिनि थाखाय खामानि मावबोखांनायनि उनावहाय फैयै फैयै बबेबा मोनसे स्टेजाव पलिटिक्सआव जयेन जाफैबाय गाव जयेन जाफैबाय मोजांनि बाथ्रा बेवहाय जोंहा बुंनो गोनां बाथ्रा गैया नाथाय गाव जयेन जानायजों लोगोसे बै माहारियारि आफादाव थानाय माखासे देरफुनाय लाइमोनफोरखौ गावजों लोगोसे आन्दै लाफानानै पलिटिकेलनि माखासे खामानिफोरखौ मावनो होनो नाजानाय मावहोनाय बेफोरसो जोबोद गाज्रि जादों दिनै नों पलिटिक्सआव थां मोजांनि बाथ्रा नों पलिटिक्सआव थांनानै पलिटिकेलि जोंनि माहारिनि थाखाय मा मोजां खामानिखौ मावनानै लाबोनो हागोन हाया बेखौ लानानै नोङो पलिटिकेलि नोङो दावहा नांगोन मोजांनि बाथ्रा नाथाय माहारियारि आफादनि जायफोर जोंनि देरफुनाय लाइमोनफोरा माहारिनि माखासे मोजां गाज्रि खामानिफोरखौ नोजोर बोनानै सोलोंथाइ बिथिंखौ नोजोर बोनानै बर' बिमा रावखौ बे बुहुमाव गोजौनिफ्राय गोजौ थाखोआव लांबाय थानायनि माखासे थांखिफोरखौ लानानै खामानि मावनाय माखासे जायफोर एजेन्डा बैफोर थांखिफोर लानायनि गेजेराव नों पलिटिक्स फिल्डआव थांखांनायनि उनावहाय नों आरोबाव बिसोरखौ रिलेटेड खालामनानै एथु हरबाय थानानै बैसोरनि माहारिनि थाखाय मावनांगौ जाखिनि थांखि बै थांखियाव नोंहा डिस्टार्ब हरबाय थानांगौनि जेबो नोंहा राइट्स गैया आंना सिदा बाथ्राखा दिनै ओरैबायदि मोनसे स्टेज फैबाय बे दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार महर मुस्रियाव गोसोम दागो नांबाय आरो बे गोसोम दागोआ सानैसो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरनि थाखायनो दिनैयो गोसोम दागो नांबाय जायनि थाखाय दिनै जोंनि बर' माहारिनि बिखायाव ओरैबायदि बर' फिसाफोर दङ जायफोर बर' फिसाफोरा डाइरेक्ट थोंजोङै एबसुखौ सोंखारियो दा बेफोरबायदि सोंखारि जानाय स्टेजआ दिनैनि समाव माबोरैहाय उजिखो रायजो राजा नोंथांमोन नंगौ बे बाथ्राया सैथो बै साफा सानै बिबानगिरिफोरनि थाखायनो दिनैयो जोंनि बे माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार महर मुस्रियाव दिनैयो गोसोम दागो नांबाय दा बैफोर माखासे दैदेनगिरिफ्रानो आरोबाव जोंनि देरफुनाय लाइमोन जेनेरेसननि गेजेराव माखासे पलिटिकेलि डार्टि पलिटिकेल गेम प्लेखौ सोना होनानै गोसोनि जिथु कनसेन्ट्रेन्स बेखौ माने डिभाइड खालामजोबना दोनदों जेरावनोखि दिनैयो जोंनि माहारिनि गोबां लाइमोनफोरा पलिटिक्सजों डिभाइड खालामजानानै पलिटिक्सजों रिलेटेड जानानै उरां फारां जागासिनो दङ बिसोरो दिनै ओरैबायदि स्टेजाव दङ पलिटिकेलि सोर लिडारनि बाथ्राखौ जोङो एक्सेप्ट खालामनांगौ सोर लिडारनि बाथ्राखौ जोङो इगनर खालामनांगौ बेनि सायाव बिस्रा साननो हानाय जेबो गोहोआनो गैया आरो बेनि गेजेराव माखासे लाइमोनफोरखौ दिनैयो रांनि एसे लालस खालामनानै गोजोम होनानै दोनदों आं सिदा बाथ्रा बुंखागोन जायफोर सुबुङा बियो लाइमोनानो जा बा जियानो जा जायखिजाया सुबुङा सोरबा लिडारनि बा सोरबा दैदेनगिरिनि बा सोरबा सुबुंनि रांनि लालस होजानानै गावनि बेसेनखौ गावनि बेसेन गोसा समफोरखौ ओरैनो माने बेकार वेस्ट खालामगासिनो दङ बैफोर लाइमोनफोरा जोंनि माहारिनि थाखाय फैबाय थानाय समाव जेबो मोजां बिहोमा लाबोनो हाया जास्ट फर बिसोरो मोनसे बिहोमा लाबोनो हायो बेनो जाबाय जोंनि थासारिनि गेजेराव मोनसे गाज्रि बारहावा सोमजिहोनाय बेनि बादै बिसोर जेबो गैया दिनै
सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि गालांनाय सानस्रि सोदोमस्रि आरो थांखि जोंनि बर' माहारिनि बिखायाव दिनैसिमबो गोथां जानानै दङ आरो बे बुहुमाव जोंनि बर' माहारिया जेब्ला समसिमहालागै थांनानै थागोन अब्ला समसिमहालागै अरायसम गोथां जानानै थागोन। बर' माहारिनि उदांस्रिनि थाखाय आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट ना जोंनि बर' हारिनि थाखाय जा गणतान्त्रिक लामाजों आन्दलन खालामनाय बै समाव सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मखौबो स्टेटनि बा सेन्ट्रेलनि माखासे इन्टेलेक्चुएल पलिटिकेल लिडारफ्रा बे जोंनि बर' हारिनि बड'लेण्ड मुभमेन्टखौ होबथानो थाखाय माबोरैहाय बिसोरनि मुभमेन्टखौ गादबनो हागोन क्लज खालामनो हागोन बेफोरबायदि माखासे पलिटिकेलि इस्युफोरखौ लानानै मानगोनां सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मखौबो गोबां रोखोमनि अफार होबोदोंमोन नाथाय बियो इगनर खालामजोबदों। मानि थाखाय इगनर खालामदों मिथिगौ? बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि बेसेना सोरनिबा गरसे गरनै रांजों फानजानाय बा रांजों रुजुनानै फानजानाय जिराद नङा। बेफोरबायदि माखासे इम्परटेन्ट गोथौ सानस्रिनि बाथ्राफोरखौ मिथिनानै बियो बै समावनो जोंनि माहारिनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि बेसेनखौ आरामसे सामलायनानै लाबोदोंमोन। दा गोलाव सम फैयै फैयै बेफोरबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायजों बड'लेण्ड मुभमेन्टआ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जाबोनो हमबाय। नाथाय फैयै फैयै मोनसे स्टेज जाय स्टेजनि गेजेरजों बे मुभमेन्टआ दिनै गोमालांबाय आरो मा समाव गोमादों नोंथांमोना मोजां मिथिखाबाय। आरो बे मुभमेन्टनि गेजेरजोंनो माखासे ओरैबायदि दैदेनगिरि दङ मुभमेन्टखौ जों रायजो राजानि सिगाङाव ओरैनो खालामफ्लानानै बिहा आन्दै माने सोरबा पलिटिकेल लिडारजों आखाइ गोरोबनानै गावनि बेसेनखौ बियो लाखाबाय दङ आरो दिनैयो जों रोखा गोथां फोरमानबो मोनदों बैफोर लिडारफ्रा सोर सोर दिनैनि समाव एग्जाम्पल होनांगौनि दरखार गैया। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन समखौ नेनानै था। नोंथांमोना आंखौ जेरैबायदि सापर्ट खालामदों बेफोरबायदिनो फैबाय थानाय समाव सापर्ट खालामलांबाय था। लोगोसे जाय बिथांमोना आंनि बे चेनेलाव गोदानै नुजाथिफैदों अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो सापर्ट खालाम। बेखिनिखौ आं गुरै खावलायबाय आरो फैबाय थानाय समाव गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन बाथ्राफोरखौ कुइसनफोरखौ लानानै नोंथांमोननि सेराव भिडिअ लाबोनाय जागोन। गोजोन्थों। खुलुमबाय। जय बर' हारिनि जय बर' बिमानि।